बेदरखौल' हांनानै जाजायो नामा? फान्थावखौ हांनानै जागोन जों दिनै। दाउ जादों नोंस्रालाय लकेल? दाउ बेदर नांगोन खिन्थु। फान्थाव हांनायनि आदब। थाव गोथांखौ बिगुराव आरामसे फुननानै लाग्रोबाय। नै फलंबाय साथाथिंजों। गोदान फर्मुला बियो हांनानै जानांगौ फान्थावखौ। मोनहांबाय नै। आइ सुन्दुरि ओइयो बानलु खादाखौ लाबोबाय ओंखाम संग्रानिया बानलु सावना। मोनहांबाय। औ नों बायदि सुन्दुरि गैयालाबो। दाउ बेदरजों ओंखाम जाबाय होनबा नोंसोरो? आबौआबो जादों? नाब्लायालाय? नाब्ला जाजोबदों? फांखानि माबामोन बियो। मा संनाय? दाउ गोजा? कभार। होमबा नाब्लायाबो बेयावनो जाहैबाय? आलु नेदोंमोन। हाब बे सामब्राम गुफुर बेबायदि हाना दोनोबाल आं एकदम बिराद रागा जोङो लस एफा बिदि खालामना दोनबाथाय। जाबाय जाथारसिगोन नै आंनि फान्थाव हांनाया। फान्थाव हांदों। बिराद मजा जासिगोन आरो मिथिबाय? आबैयाबो जादों? दांनाङा। जाबाय मोनसिगोन। दै गलांगासिनो दं नै जों बेरनो दै गलांगासिनो दं। बरिया जायो आरो हांगार नांला। बिगुर जिरखांबाय नै फान्थावखौ थाव गोथां लुबाय। लागावबाय बानलु बाथोन देनानै लाखादों नै होनाय जासिगोन। बिदिसिगोन आरो एखेबारे सिम्पोल बाथोन। फान्थावा लकेल जानांगौ होमबानो गोथावसिन जायो। बांगालफोर गायनाय ना बेयो हासार होनाय बारा गोथाव जाला बेयो। नैबावनोमोन आरो हांनाया। थाव गोथां फुननानै लाग्रोनांगौ होमबा बिगुरा जिरनो मोजां जायो। नै बिगुरा मोजां गुगाजोब्बाय। जाबायानो गुदुं थाव गोथां लुबाय बा बाथोनखौ लागायबाय।